बडलेण्ड रादाब नायगिरि बयखौबो खुलुमबाय। फरायसालिमाफोराव फोरोंगिरिफोर, मावसुमाफोर थिसननाय आरो बिटिआर गोरोबथानि सायाव गोनां बाथ्रा बुंथिदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। आसामनि गासै प्रभिन्सियेलाइज्डनि फरायसालिमाफोराव प्रफेसार थिसनथायनि सायाव हेंथायै फिन जाथाय होदों एबसुआ। प्रभिन्सियेलाइज्ड फरायसालिमाफोराव प्रफेसार, गोरायुं, एसिस्टेन्ट प्रफेसार, लाइब्रेरियान आरो गुबुन मावसुमाफोरनि थिसनथायनि मोनसे ड्राफ्ट पलिसिखौ आसाम सरकारा मावफुंनो थिरांथा लादों। बेनि हेंथायै दिनै मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ फिनजाथाय होदों। आसाम सरकारा आसाम कलेज रिक्रुटमेन्ट बर्डनि गेजेरजों जेरैबायदि नेमखान्थिजों थिसनथाय होनायनि पलिसि लादों, बेनिफ्राय 6 शेड्युलखौ रेहाय होनांगौनि दाबि दैखांदों। गुबुन फारसेथिं बे गोदान पलिसिखौ बोखारनानै सिगांनि पलिसिखौनो लाफिननो खावलायदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। बेजों लोगोसेनो आफादगिरि दिपेन बर'आ आसामनि गिबि मन्थ्रिनि मासि सामलायनायाव बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ लानानै जालांनाय रिभिउ मिटिंनि बागै माखासे बाथ्रा फोरमायदों। रिभिउ मिटिंआव बिटिआर गोरोबथानि आद्रा थानाय दफाफोर एबा दासिमबो मावफुंजायै दफाफोरखौ थाबैनो मावफुंनांगौनि थाखाय मिरु आरो आसामनि गिबि मन्थ्रिजों गोनांथारै सावरायदों होननानै फोरमायदों। बिटिआरआव गामि सोसनबावनांगौखौ थाबैनो मावफुंनांगौ, लोगोसेनो बेनि माखासे जौगाथायनि खामानि आरो गुबुन गुबुन जेंनाफोरखौबो थाबैनो मावफुंनांगौ। बिकेडब्लिउएसिनि बियाब दानाय, बिसायख'थि खुंनाय, हाग्रा ओनसोलनि हा पाट्टा होनाय, कार्बि आंलंनि हाजोआरि एसटिफोरनि जेंनाखौ संसदआव लाबोनायनि गेजेरजों सुस्रांनांगौ, फरायसालिफोरखौ सरकारि खालामनाय, बेजों लोगोसेनो एनडिएफनि मुंख्लं नखरफोरनो रांनि अनसुंथाइ होनाय आरो सरकारनि 5 लाख रां अनसुंथाइखौ जाय एबसु सोमावसारनायनि मुंख्लं नखरफोरा मोनाखै बेखौबो थाबैनो मावफुंनानै होनांगौनि थाखाय एबसुआ सरकारनिसिम दाबि खालामदों होननानै फोरमायदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। रिक्रुटमेन्ट जि मोनसे बर्डनि गेजेरजों आसामनि गासै प्रभिन्सियेलाइज कलेज, बे कलेजफोराव प्रफेसार, प्रिन्सिपाल, एसिस्टेन्ट प्रफेसार, लाइब्रेरियान बाखि स्टाफफोरनि जि मोनसे रिक्रुटमेन्टनि ड्राफ्ट पलिसि ओंखारदों आरो बेखौ लानानै आसाम सरकारा मावफुंनो नागिरनायनि जि मोनसे प्लेनिं आरो पलिसि, बिनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै गासै क'क्राझारनि मेडिया फ्रेन्ड्सखौ लिंहरनानै जोङो स्ट्रंलि बिनि सायाव रिएक्सन जोङो होदों। बाथ्राया जाहैबाय जे नर्मेल जा जि पलिसि दङ प्रिन्सिपाल, प्रफेसार, एसिस्टेन्ट प्रफेसारनि रिक्रुटमेन्टनि बेलायाव जे गभर्निं बडि आरो जिखिनि नमिनिफोर थायो, जेफोर एक्सपार्ट थायो, बे एक्सपार्टफोरखौ लानानै कलेज रिक्रुटमेन्टनि इन्टारभिउ जायो आरो बेबायदिनो गासै एपइन्टमेन्टनि प्रक्रिया जायो, जेराव लकेल इन्ट्रेस्टबो थायो आरो मेरिट इन्ट्रेस्टनि बाथ्रा फैयो। गासैखौबो नायनानै गभर्निं बडिया बे खामानिफोरखौ मावो। दा आसाम कलेज बे रिक्रुटमेन्ट बर्डनि गेजेरजों कलेज प्रफेसारनि बा बाखि पस्टनि जि रिक्रुटमेन्टनि जुदि बे सिस्टेमखौ लाबोयोब्ला जायफोरा नेट स्लेट मोननानै दङ, जायफोरा पिएइचडि अलरेडि मोनबाय, जायफोरा रिसार्च स्कलार खालामगासिनो दङ, बिनि सायावबो एडिसनेलि अतिरिक्त भाबै बिथांमोना रिक्रुटमेन्ट एग्जामाव जिरायनांगोन, जेराव माखासे मार्क्स होनाय दङ आरो बे एग्जामखौ बिथांमोना क्वालिफाइ खालायोबा बा पास खालायोबासो कलेज माने प्रफेसारनि थाखाय बिथांमोना माने जग्यताखौ मोनगोन बा बिथांमोना बेयाव साख्रिखौ मोननो हागोन। दा बेखायनो बे सिस्टेमखौ लानानै जोङो सिगाङावबो आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि, आसामनि गिबि मन्थ्रि बिथांमोननो सोलोंथाइ मेटारखौ लानानै जेला सावरायो, जोङो 6 शेड्युलखौ बिनिफ्राय रेहाय होनांगौ गिबि बाथ्राखौ जोङो रिएक्सन होदों, दाबि खालामबोदों। नैथियाव जाहैबाय जे बे जि पलिसि, बे पलिसिखौनो कमप्लिटलि ड्रप खालामनानै बेखौ रिभिउ खालामनानै सिगाङाव जेरै दङमोन बे एखे पलिसिखौनो लाखिफिननांगौ होननानै जोङो दिनै दाबि दैखांदों, आसाम सरकारनिसिम जोङो खावलायदों। बेनि उनाव नैथि मेटारा जाहैबाय जे थांनाय 14 सेप्तेम्बर 2024 गोदान दिल्लीयाव भारतनि हम सेक्रेटारि गबिन्द महन बिथांनि चेयारमेनशिपआव बर' पिस एकर्ड बिटिआर एग्रिमेन्टनि सायाव रिभिउ मिटिं जादोंमोन ट्राइपार्टाइट आरो 21 सेप्तेम्बर 2024 आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मासि लानायाव एकर्ड इमप्लिमेन्टेशननि रिभिउ मिटिं जादों
आरो मोननैबो रिभिउ मिटिङाव जोंनि जि मुल दफाफोर दङ जायफोर आधा मावफुंजाबाय आरो आद्रा जानानै दङ दा बे आधाया माने मावफुंजाबाय आधा जि जानानै थानाय बिनि सायाव 60टा गामिया सोसनजाबाय माखासे गामि सोसनबावनांगौ दङ बेखौ कन्टिनिउ खालामनांगौ आरो 60खान गामि सोसननायनि बेलायाव बिटिआर काउन्सिल आसाम सरकार एडमिनिस्ट्रेटिभ कन्ट्रल बिनि डेभेलपमेन्टनि मेटार बाखि इस्यु बेफोरखौ लानानै खामानि मावनांगौ जों बिनि सायाव दाबि दैखांदों गुबुन फारसेथिं बर' कसारि काउन्सिलनि भिलेज नटिफिकेसन समस्ति दानाय बिसायख'थि खुंनाय 5.3आव जोंहा जि दङ जे फरेस्ट राइट एक्ट बायदि हाग्रा ओनसोलनि हा पाट्टा होनाय बिटिआरआव आरो गुबुन माने आसामाव जथेस्थ' होबाय खिन्थु माखासे दाबो पेन्डिं दङ बेखौ होजोबनांगौनि थाखाय जों दाबि दैखांदों कार्बि आंलंनि जि एसटि हिलनि इस्यु आथिखालाव जि विन्टार सेसन पार्लियामेन्टबो सोलिगासिनो दङ आरो बे बेलायाव जोङो भारतनि हम मिनिस्टार नखर मन्त्रि अमित शाह बिथांखौ जों खावलायदों दाबि दैखांदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम जों दाबि दैखांदों जिहेतु टकआव रिभिउ मिटिङाव बेबो प्रायरिटि एजेन्डायाव दङमोन जे एसटि हिलनि मेटारखौ पार्लियामेन्टआव लाबोनायनि गेजेरजों सुस्रांनांगौ आरो 125 जि एमेन्डमेन्ट बिल दङ बेखौ लाबोनायनि गेजेरजों बिटिआर एकर्डनि जि मेजर क्लज बेखौ मावफुंनांगौ बेनि उनाव स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन थाबाय 10टा कलेजखौ खालामनाय जाबाय बाखि हायार सेकेन्डारि कलेज दंबावो एलपि एमइ हाई स्कुल दङ बे कन्टिनिउआस बेसिसाव थांनांगौ एनडिएफबिनि मार्टियार परियाल जि एक्सक्रेसिया आरो आगुनि एबसु मुभमेन्टआव जायफोरा 5 लाख रांखौ मोनाखैमोन बे एक्सक्रेसियाखौबो गोख्रै मावफुंनांगौ सरकारा बिनि थाखाय फाइनाल मोनसे लिस्ट तयार खालामनो होननानै गावसोरनि लेभेलाव खामानि मावनाय खोथाखौ जोंनो फोरमायदों खिन्थु जों गोख्रै जानायखौ लुबैदों केस उइथड्र जानायनि बेलायाव माखासे केस दंबावो बे केसखौ बिथांमोना दा नायफिनदों भुटाननिफ्राय जेलाव थानाय मानसिफ्रा फैबाय खिन्थु आसामनि गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव दाबो दङ बिथांमोनखौ उदां अख्राङाव दिहुननांगौ बेनि थाखाय कर्टआव जि खालामनांगौ बा सरकारजों जिखिनि खालामनांगौ बे प्रक्रियाबो जोंनि दाबि एजेन्डा बायदियै सरकारखौ जों नारसिनगासिनो दङ आरो जिखिनि माखासे इस्युसफोर दङ रिहेबिलिटेसननि इस्यु जेलनिफ्राय उदां अख्राङाव हगारनायनि इस्यु बे गासै इस्युफोरखौ पार्लियामेन्टनि गेजेरजों लाबोनांगौ जिखिनि बिथांखिफोर दङ आरो नर्मेल इमप्लिमेन्टेसननि टाइम बाउन्ड इमप्लिमेन्टेसननि जि मेटार दङ गोख्रैनो मावफुंनांगौनि थाखाय दिनैनि बे प्रेस बिबुंसारनि गेजेरजों भारत सरकार आसाम सरकार जोङो खावलायदों आरो बिटिआर काउन्सिलाबो बे खेत्रआव जाहाथे सरकारजों कअर्डिनेसन खालामनानै स्पिडि इमप्लिमेन्टेसननि थाखाय हाबा मावो जोङो बेखौ दाबि दैखांबाय आरो खावलायबाय गोजोन्थों